दिनै 27 जानुवारि खालार थामहिनबा बिटिआर गोजोन गोरोबथा सान। नोंथांमोना मिथिगौदि थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव बर' हारिनि गेजेराव मोनसे जारिमिनारि गोरोबथा जानानै थाङो आरो बे जारिमिनारि गोरोबथायानो जाहैबाय बिटिआर गोजोन गोरोबथा। आरो बे बिटिआर गोजोन गोरोबथाखौ बर'नि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे एनडिपि थामहिनबा गोलाव बोसोर बिग्रायारि थामहिनबा गोलाव बोसोर बर' हारिनि गेजेराव संग्राम खालामबोनाय एनडिपिनि मोनब्रै फेक्सन आरो इउबिपिअ आफादजों जथायै बिटिआर गोजोन गोरोबथाखौ खालामनाय जादोंमोन आरो दिनै फैयै फैयै बिटिआर गोजोन गोरोबथाया ब्रैथि बोसोराव आगान होबाय। बेखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर गोजोन गोरोबथा सानखौ फालिनाय नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो बिटिआरनि गासै मोनबा जिल्लायावबो बे बिटिआर गोजोन गोरोबथा सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव खुंनायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो बाक्सा जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादाबो बिटिआर गोजोन गोरोबथा सानखौ फालिदों। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोंनि सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय एबा बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय राबां दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोंनि राबां बर' बाजार एबा रुंबां नोगोराव बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआरनि गोजोन गोरोबथा सानखौ फालिनायखौ नुनो मोननाय जादों। आरो बे हाबाफारियाव फुंबिलि समाव गोजोननि थाखाय आरज गाबनाय हाबाफारिजों जागायो आरो बिनि अनगायै दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिला बिरहोनाय हाबाफारिया जालाङो आरो बे हाबाफारिखौ मावफुंना होयो बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि उमेश दैमारि बिथाङा। बड'फानि मुसुखायाव जेवारि फोजोंनाय आरो बिबार बावनाय हाबाफारिखौ मावफुङो दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' हारिमु नेहाथारि सुधिन बड'सा बिथाङा। रुंसारिफोरनि मुसुखायाव जेवारि फोजोंनाय आरो बिबार बावजेनो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि रोमदोन बर' बिथांमोना आरो गोजोननि थाखाय फारौ बिरहोयो बर'नि मुंदांखा फावगिरि फैला जे बरगयारी, हाजिरापारा गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि बिपिन चन्द्र बसुमतारी आरो ककलाबारि सापागुरि फरायसालिमानि गोरायुं जोरां बर' बिथांमोना। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गासैबो बर' बिजों नायगिरि बिथांमोननिसिम दिनै ब्रै बोसोरारि बिटिआर गोरोबथा साननि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरबाय। दिनै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद खावलायनाय बायदि जोंनि जिल्लानि बेन्दोङाव थानाय राबां बे रुंबां नोगोराव सानसेनि हाबाफारि लानानै बिटिआर गोरोबथा सानखौ जोङो फालिनो थाखाय फालिदों आरो बेवहाय गिबियै फुंबिलिनि आरज आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बिरहोनायजों लोगोसे बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय आरो मुंख्लंफोरनिसिम बिबार बावनायजों लोगोसे गोजोननि थाखाय गुफुर फारौ बिरहोनाय बे हाबाफारिखौ जोङो फोजोबनानै लाबाय आरो बेजों जोङो जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दसे समनि उनावनो जोङो सावरायमेल मोनसे लागोन। बे बिटिआर गोजोन गोरोबथाजों जिखिनि दफाफोरा जाबाय आरो माखासे जिखिनि जानो गोनां दंबावो बेखौ जोङो रोखायै जोङो दिनै रायजो राजानि सिगाङाव जोङो सावरायलायगोन आरो बेवहाय जों नुनो मोनो जे बिटिआरनि 3 दशमिक 1 दफानिफ्राय लानानै 11 जिखिनि दफाफोर दङ बे दफाफोरनि माखासे मावफुंजादों आरो माखासे मावफुंजायाखै। दिनै मेजरलि जे बिटिआर एकर्डजों जे जोंनि सिमा बारायनांगौनि थाखाय सनितपुर बिश्वनाथसिम बिश्वनाथ सनितपुरसिम जिखिनि सिमाया बारायनांगौ आरो लखिमपुर जिल्लानि हलंगिरिसिम जिखिनि बारायनांगौ बे बारायनांगौखौ जों नुदों। आसाम सरकारनि मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावनाय बायदियै 41था गामिया बेहाय रेभिनिउ भिलेजआ सोसनजाबाय आरो बेजों लोगोसे जोंनि जिखिनि बिटिआर हालामाव थागिबि हिसाबै जे सुबुंफोरा हानि जे मोन्थाय बे मोन्थाया फरेस्ट ओनसोलाव थानानै गोबाङानो हानि मोन्थायखौ मोनाखैमोन। नैबे एकर्डनि जरियै दिनै बिटिआर हालामाव 26,000 बे सुबुंफोरा बा न'खरा हानि पाट्टाखौ मोननो हादों। बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों जादों आरो बिनि बादै हजाय सनितपुर बिश्वनाथ ओनसोलावबो माखासे जे हानि मोन्थाय बे हानि मोन्थायखौ मोननो हादों। बेजों लोगोसे BKWC जायखौ दाफुंनानै होनांगौमोन बिटिआर ओनसोलनि बायजोआव थाबोनाय बर'फोरनि बेखौ दाफुंनायखौ जों नुनो मोनबाय। माखासे दफाफोरा बेबायदिनो सोलिलांबाय थादों आरो माखासे दफाफोरा मावनांगौ दङ। गुबैयै जोंनि बिटिआर हालाम हिसाबै गासै
54 लोगोसे मोन 6 दाजाबनानै MCLA गासै 60था MCLA बे ओनसोल जानांगौ बेखौ थाबैनो मावफुंनांगौनि थाखाय जों सरकारखौ खावलायदों आरो ST हिल्स जे कार्बि आंलंनि बेफोरखौबो मोनफुंनांगौनि थाखाय दाबि दैखांदों आरो NDFBनि माखासे जेंना आरो रन्जन दैमारि जाय गायसनगिरि बिथाङा जे माने डेथ सेन्टेन्स माने जिउनां साजा मोननायनिफ्राय जिखिनि सावरायनायनि CBIनि माखासे रिपर्ट दङ बे रिपर्टजों दिनै सुप्रिम कर्टआव सोलिखाजों बिथांजों लोगोसे सा 7 जना बिथांमोनाबो थाबैनो जाहाथे उदां अख्राङाव ओंखारबोयो आरो 54 जे NDFBनि दैदेनगिरिफोर बिथांमोना माने गुवाहाटीनि सेन्ट्रेल जेलाव दङ बे गुवाहाटी हाइकर्टआव माने CBIजों लोगोसे CIDनि माखासे नायसंनायजों थाबैनो उदां अख्राङाव मोनफुंनांगौनि थाखाय जोङो दाबि दैखांदों। जिहेतु बिटिआर एकर्डनि दफाफोरा बेसेबांसो जाफुंसार बेसेबांसो मावफुंजाखो आरो बेसेबांसो मावफुंजायाखै होननानै बेवहाय जों नायोब्ला बे बोसोराव जुदि नायोबा बोसोरल' नङा 4 बोसोरनि गेजेराव जे तामुलपुर जिल्ला गोदान दाजेननायनिफ्राय लानानै तामुलपुर ओनसोलाव मेडिकेल कलेज गायसननायनिफ्राय लानानै लोगोसे जोंनि 6.3 दफाजों मोन 10था कलेज लानायजों लोगोसे बायदि बायदि दफाफ्रा जादों आरो बेखौनो लानानै दिनै जोङो सावरायलायगोन बेवहाय जायनि माने बेवहाय गोबां माखासे जोंनि दैदेनगिरिफोर जायफोर बिटिआर एकर्डजों सोमोन्दो गैया बा रायजो राजानि थाखाय जौगानायखौ मोजां मोनै बिथांमोना बिटिआर एकर्डआ माने जायाखै जाफुङाखै बेबायदि बुंग्रा मानसिनि थाखाय दिनै बेखौनो रोखा खालामनो नागिरदों जे बे बिटिआर एकर्डजों लोगोसे जे सिमा बारायनाया जे जागायबाय 47था गामिखौ सोसननायजों लोगोसे माखासे जोंनि सानजा ओनसोलथिं सिमाया बारायनांगौ जिल्लाया बारायनांगौ। Good news for everyone. For the academic year 2024-2025, admissions to playgroup, nursery, LKG and UKG are underway at Vidyavili Kids School in Habubari, Kokrajhar. This Vidyavili Kids School has many facilities for students like smart class and daycare, indoor, outdoor game, art and craft workshop, playful learning, environment and dance room, modern teaching aids, audio visual room, good teachers, student one-on-one training on one language and speech development, experienced teachers, green knowledge. Why are you waiting for the admission? Call 6900 304050 for more details.